मर्निं गाइस दिनैहाय नोंथांमोना मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो आं दा माबा मोनसे बानायनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो दा रेडि जाखाबाय जों नांखाबायनो दा कल सिनि राइस पाउडार लाखाबाय आं बे मोनथामखौ दा मिक्स खालामनानै माबा मोनसे बानायनाय जासिगोन बेनो जाबाय नारेंखल लादु साराया फुरा गरम जाना थाखाबाय दा आं नारेंखलखौ होनोसै सिनिखौबो होखाबाय मैया दा मिक्सार खालामसै दा गामलाजों खोबना होनोसै आं दा नायनोसै आङो सिनिया गलिदोंना गलियाखै सिनिया मोजां गलियाखैनो दंबावो दा खनसे नायबावनोसै आं सिनिया गलिदोंना गलियाखै सिनिया एसे मोजां गलिजोब्बाय एबार राइस पाउडारखौ होनोसै आं मिक्सार खालामबाय दा राइस पाउडार होनायखौ ओमफ्राय आं दा लादु खालामगोन आरो मोजां राइस पाउडार होनायजों आरो लादुखौ दा मिक्सार खालामनाया होनाय जाबाय बिदि साहा फुदुंगासिनो आंनिया सबसे बड़ा है प्रेम जगत में प्रेम सा ना कुछ दूजा प्रेम स्वयं ईश्वर का रूप है प्रेम ही सच्ची पूजा प्रेम ही सच्ची पूजा प्रेम का प्याला पी ले जो भी प्रेम रूप हो जाए दूल्हे निज प्रियतम के रंग में बुद्ध सब खो जाए बुद्ध सब खो जाए प्रेम सदा से निर्मल